Salah, दिनैसो हारसिं गोदो मिनिनो मोनबाय आङो दिनैसो मिनिनो हाबाय आङो साला आंखौ थक्का होग्रा मा सानदों नों इसा आंखौ मा सानदों नोङो आंखौ उल्लु खालामनानै नों रोनजों आलो गोजोन रायजो जानो आंखौ थक्का होनानै नोंनिख्रुइ सियानसिन आं इसा नोंनिख्रुइ नों आंजों हाबा जागोन होननानै आंखौ थक्का होनानै नों थांग्रा रोनजों जादो दाना रोनजों मादि संसार जायो जादो रोनाथ' आंनि आखायावसो आरो बेखौबोथ' नोंसोरो मिथिया रोनखौ आं माला हमनानै बबे जायगायाव दोनदों आंसो मिथिगौ रोना बबेयाव दङ माबोरै दोनदों आं बेखौ जानांगौ बिसोरथ' रोननि जेबो खबर मोनैयाव रोनखौ थैबाय होननानै सानदों बिसोरो सानथों आंखौ थगायनायनि बान्थाखौ खिथेरखौ आंबोथ' लानांगोन ना बारा रायलाय जाबाय थानाय नङा बेफोर खोथाखौ सोरबा बोरैबा खोनाब्ला जारलायानो जागोन डक्टर सार औ बुंलाय मा जाखो सार आंनि हिन्जाव जोमैनि उदैया गोब्राब साथारदोंनो मा जादों एसे नायनानै होलाय बोरो सोर सासेया आंनि उदैया सायो बहाथो आं माथो नोंनि उदै सानायखौ नुवाखैनो मा सोंनाय जाखो बे औ माथो उदै सानाय बायदिखौनो नुवाखै आङो माथो आरामथारसोलाय मा सोंनाय जादों बेलाय जों ओरैनो नायजायाखैना फैसा होगोन ना नोंलाय नायनोल'सो नांगौ दा सादों साया बेखौ आंसो मिथिगौ औ दे उन्दुनानै होदो आं नायनोसै आरो बाखि मानसिफोरा बाहेरायाव थाहैदो जोमै बबेयाव सायो माबायदि सायो फारसेनिफ्राय मोजां खोन्थानानै लादे जों बाहेरायाव थागोन औ जोमै उथुमैनि गोजौआव उथुमैनि गाहायाव आगदा खनाथिं आगसि खनाथिं बबाव सायो मोजां खोन्था आरो खर' सानाय मेगन सानाय मा दङ गासैखौबो नायखाजोबखा जागोन दे नोंसोर बाहेरायाव थाहैदो आंनि उदैल'सो सायो उदैखौल'सो नायजागोन आं बे बिसनायाव उन्दुनांगौ औ उन्दुना होदो उन्दुना होब्लासो आं नोंनि उदैखौ नायनो हागोन उदैया माबायदि सायो एखे राहायैनो साबाय थायो ना दसे थाहाब उदैयाथ' बेबायदि सानफ्रोमबो साया दासो बोरैबा हरखाबनो गोसा सादों गोबाल' मोनो बा मालाबा खनसेसो गोबाबायदों बिदिथ' मोनाखै मोननायालाय खालि उदैल'सो सादों आरोना गोरान बुस्थु बिराद जासोयो नामा नों बांद्रायबो जाया जानायालाय मालाबा जायो आरो हासुदैयालाय माबायदि जानो हासुदैयालाय दै बायदि आरो बेखौ होनाखै आं हासुदैया माबायदि माने हासुनायाव हासुदैफ्रा आलौवो ना आलौवा बेखौ सोंदों आं जानो आलौवो ना आलौवाबाथाय आं जेबोखौनो थर मोना माथो आरो माबाफोर जानो लुबैनाय मोनो नामा जानो लुबैनायखौलाय आरो माथो बुंनो संसारनि बुस्थुखौनो लुबैजोबखायो आं जानो दाबो नायखाङा एफा गोबाव मा सोंबाय थादों बे मा नायनायालाय जाबाय नों 2 मिनिटसो उन्दुनानै ओंखारना फैबानो जाबाय दानो उथिथ'नो नाङा जागोन दे जाबायसो औ मा जाखो डक्टरा माथो दाबो ओंखारबोआखै माबा बुंफैसै गिनायसो मोनलायलांबाय आंबो बेखौनो सानगासिनो डक्टरा मा बुंफैयो दसे नेबावनोसै र' बोरैबा गिदिर बेमारफोर जानानै होयोब्ला थाखा गैया फैसा गैया जों मा खालामगोन दे बेमार ओंखारोब्लाथ' माबा मोनसेब्लाबो खालामखानांगोन माथो नोंसोरो बेयावनो दङ जिरायना थाहैबानो जायोमोन ना जेबो नङा दे सार जोङो बेयाव थानो होननानै थाखादों सार आंनि फिसाजोखौ मोजाङैनो नायदोंना आरो मा जादों आंनि फिसाजोनि उदैयाव आंनि फिसाजोआ मानो बेबायदि एथ' गाबलायलायनाय उदै सादोंमोन खबरा डाबल जाबाय नङाना खबरा मोननै जाबदेरबाय मोनसेया मोजां मोनसेया गाज्रि खैरोम दैरोम मोनलायखाबाय आं रागाया बे जाग्रा मानसि बिसोरो बेयावबो लोगो मोनफैबाय आं बिसोरखौ इसा
इसा इसा मानो फैदों बिसोर आंनि सेराव बोरैबा रोननि खबरखौ मोनहैयाखैथ' मानो फैदों बिसोर जेनेबा नोंसोरो मानसिखौ लाना थांबानो जाबाय आरोना गाबोन फैफिनदो नोंसोरो नङा सार गाबोन जों बोरै खनले खनले फैबाय थानो दिनैनो खामानिखौ फोजोबलांखानोसै मा खबर मोननै मोनसे मोजां मोनसे गाज्रि बे माबायदि जानो हाथावगौ सार नोंसोरो गाबोन फैदो आंहा दा गुबुन खामानि दङ थांदो नोंसोरो आबै मामा नोंसोरो डक्टरखौ नायदोंना नोजोर होदोंना नायनाय हरै हरै डक्टरा जोंखौ नुनाय लोगो लोगो बिनि महरा माबा मोनसे जादों जोंखौ नुनाय लोगो लोगो माबा गावहासो थर गैयै थुर थुर जानो हमदों औ नंगौ आयै आं डक्टरखौ मोजाङैनो नायदों थारमाने आंनि आबौ रोना बिनि आखायावनो दंमारो जेरैखि जाया जोङो माबा मोनसे सोलो खालामथारनांगोन जे खोथाया नंमारगौ नंमारा अब्लाबो जोङो सुरु खालामनो नाथाय हनै बिसोरखौसो लोगो मोनलायबायना जात्रा गाज्रि मा खि जानो फैदों बिसोरो बेयाव आयै रागा जोंब्लाबो हमथाथ'दो बिसोरो सोरबा माबा मोनसे जादों बायदि मोनदों आं नङाब्ला हस्पिटालाव मानो फैनो आरो मा मोजां गाज्रि खबर खोनादों आङो आयै जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों मावगोन नाथाय बिसोरनिखौबो जोङो मोनथिना लानि मा जादों सिरि थाथ'दो नङा नङा डक्टर नोंथाङा माखौ गिखो जों नोंथांखौ जेबो खालामा नङा बेमारखौथ' नोंथाङा खालामना होआखैना नोंथाङा बेमार सोखाग्रासो मा जादों जोमैया मा मोजां आरो गाज्रि खबर डक्टर सार अन्नानै खोन्थादो थै माखौथ' एसेबां जिंगासिनांगौ आरो जेबो नङा नर्मेल बेफोरो बारा सिन्था दा खालाम आंनो थिग खालामगोन अब्ला मानोथो थांफिननो नागिरखो नोङो जोंबोथ' मोनथिनो लुबैयोना आंनिनो फिसाजो मा जादों आंनि फिसाजोआ अन्नानै खोन्थादो आं नायनानै मोनबाय नोंथांनि फिसाजोनि उदैयाव अन्थाइबो जादों आरो लोगोसे बिनि उदैयाव खुदियाबो सोमजिदों मा खुदिया माने आंहाबो जासिगोन औ नाथाय अन्थाइ गोनाङाव बे खुदियाखौ बोरै जोनोम होनो बे हानाय नङा आयै नों खोनादोंना डक्टरा मा बुंदों औ खुदिया दङ होनदोंना बिदिब्ला जोमैया बिमा जासिगोन आयै नों मिनिदों नामा आबै नों मिनिदोंना औ मानोबा आंनि रागाया गोमालांथारबाय दिउ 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 रागा जोंनाय रागाया बबेयाव थांखोथाय मानोबा खुदिया होननाय लोगो लोगो गोरबो बिखा सिंनिफ्रायनो मिनिनाय फैफ्लागारदों नाथाय मा खुसि जानो मा खुसि जानो आं सिगाङावबोथ' फिसौ बोखाबायमोन आं बिमायानो आलावरिबा सिगांनि आबौ सोमलायाबोथ' एथ' मोजांमोन दाहालागि बेसे गिदिर जासिगौमोन बुथारनानै लाबाय दा आरो सासे गथ' जोनोम जानो नागिरदों बेखौबा माबायदि खालामगोन बिमा बिफायानो एसेबो गियान गैया जावायसो आं आबै जासिगोन ना आं फिसौ बामनो मोनसिगोन औ आयै आंबो बिफा जासिगोन आरो नों बिबै जासिगोन जोबोद खुसि नाथाय आयै डक्टराथ' खुदियाखौ बासायनो हानाय नङा होनदों जोमैनि उदैयाव अन्थाइ दङब्ला नङा जावायसो नों सिन्था दाखालाम हायो मानो हाया जानो डक्टरफ्रालाय बुंखायो बिदिनो गावसोर थाखा मोनगौबानि माबा नङा माबा मोनसे बुंखायो बिसोरो बिमाखौ मोनबा फिसाखौ मोना आरो फिसाखौ मोनब्ला बिमाखौ मोना बेबायदि होननानै बुंखायो बिसोरो जिंगागासि अन्थाइयालाय माथो आजिखालि बयनि उदैयावबो जाखायो बेखौ अन्थाइखौ गहोग्रा लकेल मुलि दङना आं जाहोगोन आरो जों आबौ फिसाखौ बासायथारगोन आयै बेबायदि मोदोमाव गथ' थाब्लाथ' मुलि जानो मोनादां माथो नङा जावायसो जायो जानो हायो जेबो नङा आंनियानोथ' बिदि जानाय जोमैया जेब्ला आंनि मोदोमाव दङमोन बेबायदिनो आंनि उदैयावबो जोमै थानायावनो अन्थाइ दङमोन नाथाय जोमै बिफायाथ' आंखौ मुलि जाहोदों
आरो अन्थाइया गगारलांबाय जोमैया थाबाय जेबो नङा हायो आं जोबोद गोजोनबाय थेंक इउ गड जावैसो हनै नोंनि नखरनि मानसिफोरा खाथियावनो गसंनानै दंफैयो बिसोरनो खोन्थानोसै दे मोजां खबर खुसि जागोन आं जेरै खुसि जादों बिनि बिमायाबो खुसि जागोन दरखा गैया आयै बिसोरनो मानो खोन्थादों बिसोरो जोंनि सोर आरो जों बिसोरनि सोर जि सोमोन्दो दङमोन माब्लाबानो गोमालांबाय आरो गोदोनि सोमोन्दोआ दायो हाथफ्ला जानानै फैबाय आयै बिसोरो जोंनि खैफोद लाबोग्रा मानसिसो जों जेराव थाङो बिसोरबो बेयावनो नुजायो जानांगौ बिसोरो जों साथामखौ दायना दायनि रायनानै बुथारनोसो नागिरदों बिनिखायनो बिसोरो जोंखौ होसोबोबाय थादों मादै खुगायाव जे राव फैयो सानाया गिदिङो होननानै बुंब्लानो जाया नखरनि गेजेराव सोरबा सासेयासो नोंजों दुश्मन जानो हागौ नाथाय गासैबो नङा सिरि था नोंसोरो जोंजों दालायलाय थां नोंसोरो जोंनिफ्राय गोजान जा आयै अलंबार जोंहा बेयाव खामानि जोब्बाय फैदो जों थांनोसै आदै थांबाय खोनासङासै थांनो होदो दा जों जोंनि खामानिखौ मावहैदोनि आबै आरो मामा नोंसोरो आंजोंल' सापर्ट खालाम डक्टरखौ माबायदि खोथा सेबनांगौ बेखौ आं मिथिगौ फै डक्टरनि खाथियाव